Hello लोगोफोर बरायबाय बडो जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव पिक आपडेट इन्डियान आर्मी एप्लाइ खालामनायाव मा डकुमेन्ट्स नांगोन बिनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदों आरो बेयाव गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना दायो मोनजोबसिगोन बेनो जाबाय इन्डियान आर्मी एप्लाइ जाथारसिगोन नोंथांमोना 25 जुननि उनावनो एप्लाइ खालामनो हागोन आरो रिलिखौ लाग्रोगोन होनना बुंदों आगस्टआव फार्स्ट पेजखौहाय सेकेन्ड पेजबो थागोन जेराव 40,000 नि बारा भेकेन्सिस नोंथांमोना मोननो हागोन TOD नि आन्दाराव के दा बेयाव मा नांगौ जों डाइरेक्ट फैबाय डकुमेन्ट्सआ नोंथांमोना अनलाइन खालामनायाव मा नांगौनो बेनो जाबाय बेयाव गासिबो डिटेल्स दङ नोंथांमोननि मेट्रिक सार्टिफिकेट नांजोबथारगोन मार्कशीट नांगोन अके बेनिफ्राय नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम डेट अफ बार्थ थानाय नोंथांमोना प्रोवाइड खालामनांगोन जेब्ला अनलाइन खालामो दा बेनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेशननि जायखिजाया थाजोबनांगन बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो स' बेनिफ्राय भेलिड इमेल एड्रेस एबा इमेल आइडि थाथारनांगोन बे नङाबा अनलाइन जाया बेखौ नांगोन मानोना बे इमेल आइडियावनो नोंथांमोननो एडमिट कार्ड हरनाय जागोन आरो बेनिफ्रायनो डाउनलड खालामनानै नोंथांमोना रेलियाव थांनो हागोन बै समावहाय बिनिफ्राय मबाइल नाम्बार नांथारगोन एक्टिभ मबाइल नाम्बार जाय मबाइल नाम्बाराव OTP फैनाय बायदि बेखौहाय नोंथांमोना मोजांखौ होबानो जाबाय जाय सिमा दासिम नोंथांमोना सोलिबाय थायो बेखौनो होना हो नङाबा प्रब्लेम जागोन नोंथांमोना उनावहाय दा बेखायनो पेरेन्ट्सनिखौ होयोब्ला जेब्ला इमारजेन्सि नांगौ जायो अब्ला मोननाय नङाना बेखायनो नोंनिखौ होना ला जाहाथे नोङो गोसोबादि मोननो हायो बिनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्स बेनो जाबाय नोंथांमोननि डोमिसाइल एबा PRC दा मेक्सिमाम PRC गैया बेखायनो मा खालामनांगौ डोमिसाइल खालामना ला डोमिसाइलखौ नोंथांमोना डिसि कर्टआव इसु खालामनो हायो सानसेयावनो मोनो अके इन्डियान आर्मिनि मोनसे डोमिसाइल होना ला जाय डोमिसाइलजों नोंथांमोना इन्टारभिउ होनो हायो बेबायदि मेनसन खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि फट' दा फट' साइजआ लेटेस्ट जानांगोन दै लोगोफोर लेटेस्ट गोदान जानांगोन 10 निफ्राय 20 KB सिमल' JPG फर्मेट खालामनानै आपल'ड खालामनांगोन जेब्ला अनलाइन खालामो बेनिफ्राय साइनआव नोंथांमोना 6 नाम्बाराव नाय 5 निफ्राय 10 KB एकदम फिसाथार बेखौसो नोंथांमोना साबमिट खालामनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन दानिया 7 नाम्बाराव दङ डिटेल्स लास्टआव नोंथांमोननि गासैबो क्वालिफिकेशननि सार्टिफिकेट नांगोन एन्ड मार्कशीट नोंथांमोना गासैखौबो नांगोन जाय नोंथांमोना पस्टआव एप्लाइ खालामदों जेरै हमना ला HS पास 10 पास गासैखौबो नांगोन 8 पास जुदि नोंथाङा ट्रेन्समेन्ट खालामदोंबा 8 पासल'बा 8 पासनिखौ नांगोन बे नोंथांनि सायावसो नों माखौ खालामो बे नोंनि सायाव जाबाय अके दा बे क्लियार जाबाय आरो बिनिफ्राय एक्सट्रा बिनि अनगायैबो मा नांबावगौ जेब्ला रिलियाव थाङो मा नांगौ बेखौ जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामलिया आरो बेखौहाय अनलाइन जायोबा नोंथांमोननो लेटेस्ट भिडिअ खालामगोन हाउ टु एप्लाइ दानिया गोनांथि जानाय एक्सट्राफ्रा जाबाय नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट एबा ट्राइबेल सार्टिफिकेट ST नोंथांमोना लांफाथारनांगोन मानोना गोबां खोथा थायो बेखौ लांनांगोन जेब्ला रिलिज जायो अब्ला लांनांगोन बेनिफ्राय PRC मोनोब्ला मोजां गैया दानिया PRC होआ बाट नोंथांमोना डोमिसाइल सार्टिफिकेटजों जागोन नटारि एफिडेभिट खालामनाया बेनो जायो अके कनफिउस जानाङा डोमिसाइलखौहाय कर्टआव खालामो नटारि एबा डोमिसाइल जायखिजाया नोंथांमोना खालामना लाबोदो बेनो एक्सेप्ट जागोन इन्डियान आर्मिनि थाखाय बेनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेशन सार्टिफिकेट आरो मार्कशीट बेखौ गासैखौबो नांजोबखागोन आं बेखौ बुंखाबाय स' बिनिफ्राय एक्सट्रा जाबाय दानिया गावबुरा एबा गावबुरा जों होनना बुङोना गावबुरानि सार्टिफिकेट नांगोन नाथाय बे अनलि 6 मान्थसल' सोलियो दै लेटेस्ट जानांगोन सिगांनिया जाया 6 मान्थ्सनि गेजेराव थानाय जानांगोन होमबासो एक्सेप्टेबल जागोन इन्डियान आर्मियाव नङाबा जानाय नङा अनलि 6 मान्थ्सल' सोलियो गोदान जानांगोन लेटेस्ट जानांगोन बेनिफ्राय पुलिस रिपर्ट नोंथांमोना नांगौ जानो हागौ बेखौहाय जाहाथे नोंथांमोना खालामना लायो स' दानिया पुलिस रिपर्ट बेखौ नांगौ जायो आरो बिबा लांबानो जाबाय बियाबा लांनाङा पुलिस रिपर्टखौ सिगाङाव नांगौमोन दानिया मेक्सिमाम लानायखौ नुग्रोआ उनावहायसो लानायखौ नुयो आरो बिनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट नांगौ जायो नोंथांमोननि जोनोम सान थायो नालाय बेखौहाय नांगौ जायो आरो बे गैयाब्लाबो मेट्रिकनि एडमिटआनो जायो एक्सेप्टेबल जायो बाट नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट लाथार बेखौ नांगौ जायो माब्लाबा बिथारो दा बेखायनो दानिफ्रायनो बेखौ एप्लाइ खालामना ला जायफ्रा गैया बेनिफ्राय 16 फट'कपिस नांगोन लेटेस्टखौ नांगोन कालारिं गोदान जानांगन 3 मान्थ्स अल्डनि गेजेराव थानाय बिनि बाराबा एक्सेप्ट खालामनो नागिरा लेटेस्टखौ नांगौ आरो गोदानखौहाय जेब्ला रिलिज जायो अब्ला नोंथांमोना फट' खेबना लांबानो जाबाय गोदान नोंथांमोना 16 कपिस लांदो आरो बिनिफ्राय एक्सट्रायाथ' बेनो नोंथांमोना मिथिखाबाय जि नांगौ जायो बेखौ लांफाजोब जेरै डोमिसाइल PRC गैयाबा नटारि एफिडेभिट खालामनाय बेनिफ्राय क्वालिफिकेशननि लांनांगोन डिटेल्सखौहाय गावबुरा लांनांगोन बेनिफ्राय पुलिस भेरिफिकेशन एबा रिपर्ट बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट फट'कपिस बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेफोरनि गोनांथि बेखौ नांगौ जायो अके स' बेनिफ्राय हाइटखौ गोबां कमेन्ट्स खालामदों 157 नांगोन बाट जोंनि STफ्रा एसे खमबाबो जायो जायखिजाया नोंथांमोना 157 थाखायो 5.2 थाखायो दा बे नोंथांमोना एलिजिबल जागोन सेस्टा 78 बाट जोंनि STफ्रा एसे खम मोननो हागौ बिनि सायाव डिटेल्सखौ नेक्स्टआव लाना फैगोन दा बेनिसोमोन लेटेस्ट आपडेट इन्डियान आर्मिनि नोंथांमोना एप्लाइ खालामदो जेब्ला लिंकआ एक्टिभ जानाय लोगो अके आरो जेब्ला जायो अब्ला नोंथांमोननो भिडिअ लाना फैगोन